जे अपेनलि जौ लोंनो मोननांगौ जे माखासे लाइमोनफोरा एबसुखौ बिटिआरनि मोनबा जिल्लायाव चाप्रि सेंग्रासा सिख्लासाफोरखौ लानानै आरो फुजा मेलाखौ लानानै एबसुनिफ्राय दिपेन बर' बिथां सारा गोख्रों माखासे स्टेटमेन्ट होफैदों। साफ्रोमबो बिमा बिफा आरो गथ'फोरा खोनासंनानै लानाया गाहाम। गुबुन फारसेथिं फेग्रा बेसाद बाहायनानै लाइमोनफोरनि गारि आङो फुजा मेलानि खोथाखौ ओरैल' बुंनो सानबाय जे थांनाय 5 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जथेस्थ' खस्थ' खालामनानै जौ जुवा दायना दायनि बा ड्राग्स फुजा मेलायाव जुवा होनाय बेफोरखौ जथेस्थ' जोङो खमायहोनो हादों आरो जोंनि इनिसियेटिभा दाबो दं। जों प्रसासनखौ खावलायदों जे बिनि सायाव असि डिसि एसपिआइ एक्सन लानांगौ। नाथाय जोङो नुदों जे दा दुर्गा फुजा जोबलांबाय, दा लक्ष्मी फुजा सोलिगासिनो दङ, बिनि उनाव रास मेला, बिनि उनाव दिवाली फैगोन। दा बे दिवाली आरो रास मेला दा लक्ष्मी फुजा जुवानि संख्या उन्दै उन्दै गथ'फ्रा माने बिमाया लानानै उन्दै गथ'फोरखौ जुवायाव सोरखियाव माने गेलेनाय आरो नोङो जौ लोंनाय बेयाव दुम दाखाल खालामनाय गोबां थासारि जों नुनो मोनदों। बयनोबो जोंनि अबजारभेसना बेनो मानसिफोरनो बा यां जेनेरेशननि माखासे सामनो बयबो नङा माने दा अभार एक्साइटेड एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्ट बयनोबो नांगौ बेबायदिखौ जों नुदों आरो जाय अभार एक्साइटेड एन्टारटेनमेन्ट एन्जयमेन्टनि थाखाय दिनै समाजा गुबुंले जानो हमदों। समाज मोजां खालामनायनि थाखाय समाजारि थासारिखौ सुस्थ' लाखिनायनि थाखाय खामानि मावग्रा सुबुंनि अनजिमाया खम आरो जों बादा होनो थाङोबा जुवा होग्राफ्रा एबसुनि सेंग्राफोरखौ मावथिफोरखौ भलन्टियारफोरखौ बुनानै हरो, बुलायलायनाय जायो, पुलिस केस जालायो आरो जौ लोंग्राफ्राबो बिदिनो गाज्रि मोनो एबसुखौ आरो जोंहा जातीय दायबद्धतानि थाखाय जोङो बादा होनो बाध्य। खारन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज होबथानायनि समाजखौ मोजां खालामनायनि समाज बेरेखा खामानिखौ होबथानायनि थाखाय जों हाबा मावबोदों। दा दुर्भाग्यआ बेनो जे एबसुआ बादा होनो थाङोबा समाज आरो हारिखौ मोजां खालामनो नागिरोब्ला फाहामनो नागिरोब्ला एबसुनि सायाव आक्रमण जायो, एबसुखौ गाज्रि मुं सुयो। दा बयनिबो एन्जयमेन्ट एन्टारटेनमेन्टखौ नांगौ जों बेखौसो नुबाय जे अपेनलि जौ लोंनो मोननांगौ, अपेन जुवा गेलेनो मोननांगौ, अपेन ड्राग्स जानो मोननांगौ, अपेनलि नोङो बाइकआव गाखोनानै बायदिसिना माने जायखौ समाजाव सोलिया, जायखौ समाजाव नुनाङा गाज्रि माने बायदिसिना गाननाय जोमनाय माने जिफोर खान्थिफोर आरो जों इभेन नुदों जे माखासे लाइमोनफ्रा एबसुखौ सोंखारिदों जे माने बाइकआव गाखोनो होआ, ओरै थांनो होआ, ओरै गाननो होआ, ओरै जानो होआ, माने एन्जयमेन्ट आरो एन्टारटेनमेन्टनि दा मोनसे मेसिभ माने कम्पिटिसन रेस जानाय बायदि जों नुदों आरो बेजों बर' समाजा बर' हारिया सेकेन्ड पान्जाब सेकेन्ड नागालेण्ड जानायनि लामायावसो जों नुगासिनो दं आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि हाबाफारिया कन्टिनिउ थागोन आरो जाय जेखि बुङा मानो जोङो जोंनि जिखिनि प्रसेस बा जोंनि इनिसियेटिभखौ जोङो लांबाय थागोन। जों प्रसासनखौ खावलायगोन, सरकारखौ खावलायगोन आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि गोदान सरकार बिटिआरनि मोनबा जिल्लायाव बिथांमोना बे थासारिखौ निउट्रेलाइज खालामनो कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे इनिसियेटिभ लायो आं बिथांनिसिम खावलायबाय आरो आसाम नाङै आसाम सरकार जिल्ला एडमिनिस्ट्रेसन एबसुआ बिनि सायावबो जों खामानि मावगोन। गोजोन्थों।